माइ गायनायनि जोंनि समाव सफैबाय जाहैबाय फाथाबारि एबा मुखुब जाफैबाय बेनि उनाव ओरैबायदि नुनो मोनबाय माइ गायनाय गय बारि जाफैबाय बिराद सिरि ओरैबायदि दुखुनांथाव बेयावहायसो सोरबानो बारि नागिरनि गासिनावबो बुखाना दिनैसो नागिरबायनोसो लायनो फैसिगोन आरो फालिनाय होजोबबाय लानानै दंमोन बेबायदि डिस्टार्ब जायो बिराद मोजां गाखोना थांनो सोनारलांबाय अबाव दं हैनांसिगोन उफाय गैया नै ओरै साराय मेप सोंदोंमोन अबाव बुख'ना लांखो नागिरबाय हैनांसिगोन हाब्रब ओंखाम संनाय समाव थांनांसिगोन